खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां एनआइए केस नांना थानाय सा 7 बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय सा 11 एनडिएफबि केडारफोरा बेलनि गनायथि मोननायनि उनाव मैया सा 7 बारग' एनडिएफबिनि मावथि बिथांमोनखौ नलबारि जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो उदां जानो हानाय सा 7 मावथिफोरनि मुंफोरा जाबाय फारियै सोमखोर बसुमतारी लंकेश्वर बर' सन्तोष केरकाटारि बिनद मुसाहारि सुरजय गयारि राहुल इस्लारि जलेश्वर बसुमतारी आरो एडभकेट अनिल कुमार भट्टाचार्य एडभकेट शब्द राभा एडभकेट रुपजित दे आरो एडभकेट कंकन कलितानि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जेलाव थानाय सा 11 एनडिएफबि केडारफोरा थांनाय 1 जुलाइ खालि बेलनि गनायथि मोननो हादोंमोन बेल मोननानै उदां अख्राङाव फैनाय एनडिएफबि केडारफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' इएम रनजित बसुमतारी आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनखौ साबायखर बावहरदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया नारा नाथार नाजानायनि गेजेरजों मैया जाफुंसार जानो हाबाय होनना बुंदों नाथाय साथाम केडारफोरा उदां अख्राङाव फैनो हायैखौ दुखु मोननाय फोरमायो बेजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' इएम रनजित बसुमतारी गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर बावहरदों दानसोरां नार्जारिया नैथि खौराङाव दङ पर्बत जरायाव एपिडिसिएलनो 3600 बिगा हा होनो नागिरनाय थांखिखौ नेवसिनांगौनि दाबि दैखांनानै गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बर' लिरगिरि गौथुमा थामथि खौराङाव दङ बिटिआरनि गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लायावबो थांनाय सानखालि खुंफुंजाबाय जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सिएम काप जोलुर बादायलायनाया उदालगुरि स्टेडियामाव खुंफुंजालांनाय जिल्ला थाखोनि बड'लेण्ड सिएम काप जोबथा एबा फाइनाल जोलुर बादायलायनायाव 32 नं बेरगाव बियाबनि हानजाया 37 नं दोनस्रि बियाबखौ 1-0 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जानो हायो ब्रैथि खौराङाव दङ गसाइगावनि काटलगुरियाव हुस गैयै थासारियाव सासे इ-रिक्सा सालायग्राखौ मोन्दों इ-रिक्सा सालायग्रानि मुङा साइदुल इस्लामनि इ-रिक्साजों लोगोसे बिनि लोगोआव थानाय 12,000 रांखौ दुथाङा लानानै थांदों गसाइगाव महकुमानि सिंनि अक्सिगुरि गामिनि फैजल हकनि फिसाज्ला साइदुल इस्लाम मुंनि सासे लाइमोना 4 जुलाइ शुक्रबार खालि फुंनि समाव गावनि इ-रिक्साखौ लानानै ओंखारलाङो नाथाय हर गेजेर जाब्लाबो साइदुल इस्लाम मुंनि लाइमोना न'आव सफैफिनैयाव न'खरनि सुबुङा नागिरब्लाबो मोननो थाङाखैमोन मैया फुंबिलि समाव काटलगुरिनि सासे सुबुङा फन खालामनानै इ-रिक्सा सालायग्रा साइदुल इस्लामा लामा सेराव हुस गैयै थासारियाव गोग्लैनानै थानायखौ न'खरनि सुबुंनो खिथाहरो उनाव न'खरनि सुबुङा थांनानै हुस गैयै साइदुल इस्लामखौ गसाइगावनि आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनो गुबुन फारसेथिं इ-रिक्सा अनार एस'सिएशन फारसेनिफ्राय बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नायबिजिरनानै थाबैनो हमनांगौ होनना पुलिस खुंथायनिसिम दाबि खालामो मख'नो गोनांदि बिनि सिगांबो गसाइगाव महकुमानि सिङावनो इ-रिक्साखौ भारायाव लांनानै दुथां सुबुङा ड्राइभारखौ निसा मुवा जाहोनानै इ-रिक्साखौ लानानै थांनाय जाथाय जालांबाय गसाइगावआव बेफोरबादि जाथाया गले गले जाफ्लेबाय थानायनि जाउनाव इ-रिक्सा सालायग्राफोरनि जिउआ रैखाथि गैयै जादों होनना गोथौ दुखु मोननाय फोरमायो बाथि खौराङाव दङ मणिपुराव आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जब्द खालामदों मोनसे जथाय रैखाथि गोहोआ मणिपुरनि हाजोआरि ओनसोलफोराव जथाय अपारेशननि गेजेरजों हाथियार आरो गुलि बारुदनि गोबां बाख्रिखौ जब्द खालामदों जाय ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार दैग्रा अपारेशनफोरखौ होबथानो नाजाबाय थानायनि सायाव बोलो होदों बे अपारेशना 3 जुलाइनि हर गेजेरनिफ्राय 4 जुलाइनि फुंसिम जादोंमोन जायखौ मणिपुर पुलिस आसाम राइफल भारतारि रौनिया हानजा आरो सेन्ट्रेल आर्म्स पुलिस फर्स CAPF जों दाजानाय जथाय हानजाफोरा मावफुंदोंमोन इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव टेंगन नेपाल कांपो कफि संदेल आरो सरासान्दुर जिल्लाफोरनि सिंनि आरो सन्देह गोनां ओनसोलफोराव गुबुन गुबुन थावनिफोराव गुवारै नागिरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन द'थि खौराङाव दङ बर' हारिनि जेंना सुस्रांनोसो एबसुनि जोनोम बेखायनो एबसुनि थांखि आरो नोजोरा गुबुनजों एसेबो रुजुजाया होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा BL पेलेस राङापारायाव
मावथि फारिया जुथुम वार्कार्स मिट खुंफुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि एनस मोसाहारिया मासि लानानै दैदेननाय मावथि फारिया जुथुमखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया मावथि फारिया जुथुमाव बुंथिगिरि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। स्निथि खौराङाव दङ बेरगावनि पेरेड ग्राउन्डआव मुलाम्फागिरि लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गासै 40 समस्तियावबो मुलाम्फागिरि लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि मेल खुंबोबाय थानाय बायदि मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं बेरगाव बिटिसि बियाबावबो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बेरगाव ब्लक इउपिपिएल आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव बेरगाव महकुमा बेंगिरिनि पेरेड ग्राउन्डआव हाबाफारिया जानानै थाङो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मैयानि हाबाफारिनि गेजेरजों आलारि सोरां बिथांखिनि माखासे थानसालि लुफुंनो 2 लाख रांनि अनसुंथाइ गथायो। 8थि खौराङाव दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ दा अर्डार अफ दा रिपाब्लिक अफ ट्रिनिडाद एन्ड टबेग'जों मान होनाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ ट्रिनिडाद आरो टबेग'नि गोजौसिन नोगोरारि सन्मान दा अर्डार अफ दा रिपाब्लिक अफ ट्रिनिडाद एन्ड टबेग' जों मान होनाय जादों। बिथाङा बे सन्मानखौ ट्रिनिडाद आरो टबेग'आव मोननो हानाय गिबिसिन गुबुन हादरनि दैदेनगिरि जानो हादों। बावैसोनि बोसोरफोराव कुवेत, मरिशास, श्रीलंका, साइप्रस, गुयाना, डमिनिका आरो नाइजेरिया बायदि गोबां हादरफोराबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गावसोरनि गोजौसिन नोगोरारि सन्मानजों मान बावदों।